मुला मोजां माने सिनायबाय नोङो ने इउटुब फिसाखौ हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो दिनै दंफैयो आङो फिन बिनानाव अनिमा बसुमतारीमोननि न'आवहाय दा बिनानाव अनिमा बसुमतारीनि चेनेलाथ' मनिटाइज जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे फिसा बाखि दंबावो आरोना दा बेखौ मावफुंनो थाखायनो दंफैयो ओमफ्राय उफाय गैया मानो होनना बुङोब्ला जोंनो हेल्प खालामनांगौना मानो होनना बुङोब्ला बानायनो रोङा बिनानाव अनिमाया ओमफ्राय बेजों लोगोसे आंजों दङ ब्रादार बिटुइल दा ब्रादार बिटुइलानो बानायदों बिनानाव अनिमानि चेनेलखौ आरोना मोजां मोनदों दाख्लै बावैसो जिथुनाखि थाइसे थाइनैब्लाबो डनेट खालामनानैहाय बिनानाव अनिमानि थाखायहाय हेफाजाब खालामनानै मबाइल गंसे लाफिननो हाबाय दा भिडिअआ बानायगासिनो दङ ओमफ्राय दाथ' बिनानाव अनिमा बसुमतारीया एक्सपार्ट रोङा नालाय एडिट खालामनो रोङा क्वालिटि भिडिअ लाबोनो रोङा ओमफ्राय बे हिसाबैनो ओरैनो बानायलाबायो आबां जाबां थेवबो नोंथांमोना सहाय खालामलांथ' आरो चेनेलखौ नायनानै हो उनावहाय रोङोब्ला माने बेबो मोजां मोजां लाबोनो हागोन आरोखि मानो होनना बुङोब्ला एडिट खालामनायनि सायाव जायो नालाय गोबां भिडिअफ्रा दा एडिट रोङा दा बे हिसाबैनो बयखौबो हेफाजाब होनोहाय आं बुंबाय आरो जेनेबा जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायनांगौ मानो होनब्ला बिनानाव अनिमाथ' ब्लग भिडिअ बायदिसो लाबोयो नालाय समावहाय बेबो नोंथांमोननि अनसायनायजों गोजौ फारसे थाङोब्ला मोजां माबा मोनसे लाबोनो हागोन बेखौ आसा खालामदों आरो ओमफ्राय माखासे ब्रादार बिटुइलनिफ्रायबो मिथिनानै लानि दायो आंजों लोगोसे दङ अनिमा बिनानावा ओमफ्राय अनिमा बिनानावनि चेनेला प्रब्लेम जादोंमोन बिनिया बैसोआ खम होदोंमोन आगोलावहाय जानो हागौ जिमेइल खुलिजेननायावहाय माने बेफोरखौ मिथिया नालाय एजेन्ट खुलिनायावहाय बैसोखौ खम होदोंमोन खोमा ओमफ्राय बिनिफ्राय जायफ्रानाखि 18 बोसोरनि एबाब जायो 20 बोसोर 18 बोसोरनि ओरै बिसोरसो एडसेन्सखौ एप्लाइ खालामनो हानायनि माबा थायो आरो गोहो थायो आरो बेखायनो कानेक्ट बानायब्लाबो जाया बियो बैसोआ खमखाय बेखायनो आंखौहाय बुंहरबाय थादों एसके बड' ब्लगआ आंथ' एप्लाइ खालामनो नागिरदोंमोन नाथाय बैसोआ खम बेनि थाखाय आं एप्लाइ खालामनो हायासै दा मा खालामनाया मोजां जागोन सिन्था सरसा खालामलायदों सानैजोंहाय ओमफ्राय सिन्था सरसा खालामखांनायनि उनावहाय आं बुंबाय एडसेन्सखौहाय आलदा बानायनांगोन दस्रा जिमेइल खुलिनानै एडसेन्स बानायनानैहाय बै इउटुब चेनेलजों कानेक्ट बानायना होबासो बियो मनिटाइज जागोन आरो उनाव प्रब्लेम जानाय नङा आरोखि माने बेबायदि बुंहरनायावहाय बिदि सानैजों सावलायना सिन्था सरसा खालामलायनानै बिनि खामानिखौहाय नानिनि खामानिखौ मावना होदों आरो ओमफ्राय दा बेखौनो जिमेइलखौहाय आंनावहाय मबाइल फननि गेजेरजोंसो नालाय बेखायनो जिमेइलाथ' आंनावसो थाबाय बेनिखायनो आं जिमेइलखौहाय दा नानिनोहाय आङो होनो फैदों आरो बे जिमेइलखौहाय बिनि मबाइलाव एनि टाइम लाफानांगोन मानो होनब्ला इउटुब चेनेलजों लोगोसे मालाबाफोर मबाइल गोदान लाबाय बायोब्लाबो इउटुब चेनेल लोगोसे बै जिमेइल जेनाखि आं बानायना होदों एडसेन्स बेखौ लाफाबाय थानांगोन आरो लिरना लानांगोन बेनिखायनो आं दिनै खाथा कलमजों लिरना होलांखानोसै ओमफ्राय जिमेइलखौबो लगइन खालामनानै होलांसै आरो आंनि बुंनांगौआ बेनो ओमफ्राय माखासेफ्रा गोबां पस्ट होलाबायनाय नुयो आंनि इदि प्रब्लेम जादों आंनि इदि प्रब्लेम जादों ना चेनेलफ्रा फेसबुक बा इउटुबारफ्रा मा बुंनो सानोंलाय बिनि सायाव गोबां मानसिफ्रानो हालाय हाफाय आदा माबा जाबाय आदा बेबायदि जाबाय आदा आंनि फैसा हाबाखै गोबां मानसिफ्रानो आंनियावहाय फन फैयो आं खिन्थु भिडिअ हगारा दै पाब्लिक खालामथ'वाखै आंनि मावनायखौ आं गोबां मानसिनिखौ आं मावना हरबाय गोबां गिदिर गिदिर मानसियानो आंनाव खबर लायो आरो खिन्थु आङो बेखौ पाब्लिक बानाया आरोखि आंनो माने लाजिफिनलाय लायो आरोखि ओमफ्राय गोबां मानसियानो एडसेन्सनि प्रब्लेम जायो सोरबाबा मा जायो डिमनिटाइज जायो डिमनिटाइजआ ओरैबायदि जायो जेनेबा सापज 1 स्टेपआबो दान जाबाय 3 स्टेपआव दान जाबाय ओमफ्राय गेजेरनि 2 स्टेपआ माने एडसेन्सनि माबाया माने फिक्स एडसेन्स होननाय थायो मोनसे फिक्स एडसेन्स जाफैयो सोरनिबा ओमफ्राय बेबायदि आरो बोखायो आरो एडसेन्स इउटुबा एडसेन्सजों ओमफ्राय गावनि बे इउटुबनि जिथुनाखि फैसाया बे एडसेन्स हाबबाय थायो नालाय बे एडसेन्सजों बोखायो आरो बे बोखानायावहाय सोरबा रोङा बेखौ कानेक्ट बानायफिननो गोदानै कानेक्ट बानायो माबोरै बानायो बेखौ रोङा ओमफ्राय सोरबा बिदिनो मनिटाइजआ जाला होननानै टाइम बुथुमफिननांगौ होननानै गोबां मानसिफ्रा भिडिअ होदलाबायनोसै ओमफ्राय टाइमा कमप्लिट जाब्लाबो जाले बियो माने एडसेन्सआव प्रब्लेम जानानै थाबाय बेबायदि जायो आरो बेबायदि खामानिखौ आं अनेक मावना हरबाय ओमफ्राय फेसबुकनि गोबां मानसियानो आरो बै पेआउटनि एक्सपायार जायोना पेआउटनि बे एकाउन्ट सोनायावहाय एकाउन्ट सोनांगौ मानांगौ माखासे बेयाव गोबां मानसिफोरानो एक्सपायार गोजा नुजोबो आरो बेयावहाय ओमफ्राय बेथ' गोरलैसो बे 5 मिनिटनि खामानि नङा गोबां मानसियानो 5000 गाहाम लानानै गोबां मानसियानो सोरबा 3000 4000 गाहाम लाना फैसा लानानै बानायना हरो खिन्थु बे खामानिया 5 मिनिटल' खामानि नोंथांमोना जुदि बानायोब्ला आंनो एसे सा खरसानिल' दाम हरनानै बा 500 बा 1000ल' हरनानै बेजोंनो मावना हरगोन आरोखि आङो नोंथांमोना जुदि सोरबाफोर मावनांगौ दंब्ला आंजों कन्टेक्ट खालाम नाम्बारा दहायनो होनो हाखादों दे होन खुगाजों 6000507 बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालाम अब्लानो 6000507 बे कन्टेक्ट नाम्बारावहाय फन बुब्लानो नोंथांमोना आंखौहाय एनि टाइम मोनगोन आरो नोंथांमोननि प्रब्लेमखौ आं सल्भ बानायना हरगोन इउटुबनि ओमफ्राय फेसबुकनि मानो होनना बुङोब्ला गोबाङानो मेहनत खालामो खस्थ' खालामो फेसबुकआव बयबोथ' एसे एनै लाबोथ' आर्निं मोननो गोनां जागोन मोननांगोन ना खस्थ' खालामनाय हिसाबैहाय
दा सोरबा बायदि आन्दायनानै थायो कन्टेक्ट लाहरबानो जाबाय आरो माने गोदान समाव गोनो गोथो जायो आरो गोदान समाव माने मिथिया नालाय गोनो गोथो बेबा जागोन ना जाया आं बानायनायाबा जागोन ना जाया इदियाबो जागोन ना जाया ओमफ्राय बिदियावनो थुदलाबायना मा जायो उनाव थाङै थुङै माने गाज्रियानो जाहैयो आरोखि ओमफ्राय उनाव जेब्ला मिथिहैयोब्लाथ' बे गाज्रि जाखाना मिथिहैयोब्लाथ' मोननायनि अबस्था जालायना बियो बेबायदि जायो आरो माने बेखायनो एडभाइस लानांगौ ओमफ्राय बिदि 500,000खौ गिनो नाङा फैसा नांथारगौब्ला आरो इउटुबफोरनिफ्राय जानो गोसोब्ला बेबायदि आरो दा बिनानावनिखौथ' आङो मावनानै होबाय मोनजानायसै गिफ्ट आंनिफ्राय माने आं गिफ्ट मथे बायदि मावना होबाय आरो आं जेनेबा आं मोननायखौ गिफ्ट साननानै लादो आरो थारमाने जोंथ' दा बेखौ जोङो नायदों नालाय जोङो नायदों नालाय दा जों हानायखिनिखौ जों हेफाजाब खालामगासिनो आरो होमब्ला मोनजामानायसो जाहैबाय नोङो ने इउटुबनि फैसाखौ दा रायजो राजाफ्राबो हेफाजाब खालामदो फरायनायाव एसे एनै हेल्प जालांथोंसै ने खिन्थु फरायनायाव फरायदे खम दाखालाम माबायदि फरायदों नोंलाय दालाय मबाइलखौ बारा देहेन दाखालाम दे टाइम मोनला दफाल' नोङो मबाइलखौ दै ओमफ्राय नोङो बेयावनो इउटुबाव आपल'ड खालामब्रब आरोना ब्लग सग खालामनानै एसे एनैब्लाबो फरायनायजों लोगोसे एसे बेखौ लांफा दे दा फरायनायखौ साक्सेस खालाम आरो ओमफ्राय स्टाडि खालामगासिनोखा दा औ दा बेबायदि आरोखि दा सापर्ट खालामलांनो हागोन मानसियाबो दुगैगासिनोसो दंमोन नै ओमफ्राय गोजोननाय मोनदों दा गोसोफ्राव गोजोननाय मोनदों औ ओमफ्राय फन खालामदोंमोन आं माबा औ ओमफ्राय मबाइला जेबो प्रब्लेम नङा दा मोजां दा सोलियो दा दाख्लैथ' टावारबो नांलामोन नोंना औ ओमफ्राय बे माने इयुनफ्रावहाय जुदि नोंथांमोननि सापर्टजों फैसाफ्रा जालाङोब्ला एसे मोजां बायना लादो मबाइलखौहाय माबायदि बानायो नोंलाय भिडिअखौ मा जेनेबा माबोरै बानायो नों माने इदिट खालामनो रोङा दासिमबो माबोरै बानायो नों ओरै मोखांजों बानायो ओरैहाय इदि बानायनाङा दे नै ओरै बानाय हायोला नोङो दे फोरोंदों एसे नै भिडिअ जाबाय दा हो र' बे भिडिअ जेनेबा आं बैजों थाहैनोसै र' नैबे भिडिअ दायो बे वान जेनेबा आखाइखौ ओरै लाग्रोबाय दां बेनिफ्राय आखाइखौ लानानै नैबे आं क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै नैबेखौ मबाइलखौ ओरै फिदिं होमब्ला बै नैबे केमेराजों रायज्लायनाय जानोसै आरो बुजिबाय दा बे केमेराजों रायज्लायला नोङो गावनो गाव लाजिनाय नंला आरो ओमफ्राय ओरै बानायला ओरै मोखांजों फेस जाबाय नालाय एसे गावनि माबाखौ महर मेहेस खालामनानै आन्दाज मोननानै एसे लाजिनाय मोनो आरो ओमफ्राय बिदिलाथ' आं लाजिनाय मोना नालाय बिदि बानायला देनायलाय औ दा इदिट सिदिट जेबो रोङा आरो हेल' एभ्रिवान नोंसोर दे मबाइला गोरलै गोरलै मोजांला नैबे केमेरायाव नायदे नङाला दस्रा जागोन भिडिअआ दा बेफोरबायदि आरो